लोगोफोर हिमालया रयेल एनफिल्ड लाग्राया नै दिनै टायार सोलायलांबाय लोगोफोर जालायबाय 3000 जालायबाय लोगोफोर नोंथांमोन देखायगासिनो आरोना मिथिबाय हिमालया एसे गोजानाव थांनायनि प्लेन लादों बेखौनो सोलायलायबाय आरो नोंथांमोन देखायलांगासिनो आरो दे अके गाइसनि टायार सोलायनोसै दा 3000 लोगो 3000 सिगांनि जालायबाय लोगोफोर दिनै टायार गोदान जालायबाय जा सोलायबाय लोगोफोरनि गोदान लोगोनो बहा थांदों आरो अरुणाचल थांदों साखा गैयाबा माबायदि नुयो लोगोफोरनि गारिखौ आइये थेंकिउलै सालदै टायार सोलायलायबाय गोदान मोजां हान्थिनो हालायसै आरोना लोगोफोर अके निउ टायार गोदान टायार